फुलावनो चिनी विशेष के ककबरक मीडिया रंग बेलाय बेलाय के हामबाय अ सारि जराव तिनी जों त्रिपुरा मथानि ngै और कायसा प्रेस मीट मा खलायखा ककथुम पान्दा मा खलायखा तिनी चिनी म पान्दाव तंगो चिनी बरं गोनां स्पोर्ट्स पर्सन राजेश्वर देव बर्मा आनी याग्राव याक्सिव तंगानी चिनी स्पोर्ट्स पर्सन सीके जमातिया एक्सयू तिनिनो खालायमानि कारणाव मनो लाइ थांनाय अर्थात थांनाय तालो 29 तारिख जानुवारिव कताल दिल्लीव सीबीएसई नि चेयरमैन मिस्टर राहुल सिन्हा भाई मालायलायमानि आबंखाजों सिगांबारियाना थानाय तालनि 11 तारिखखौनो जों दिल्लीव जुगाजुग खायखा बय मालायनि बागै जोंनो 29 तारिखआव समय रेखा 29 तारिखआवनो जों थाङै जों 27 तारिखआव राना माने 28 तारिखआव सहैखा 29 तारिखआव ठीक 12:30 समय बबाय जों आसुगलायखा आनी लगी आफ्रो चिनी एमएलए विश्वजित कलई दङ मानव देवर्मा दङ फिलिप श्रीआं दङ उमाशंकर देवर्मा दङ आबनि परेबो चिनी त्रिपुरा हास्तिनि जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन काइनै विशेष के टीएसएफ ताई टीआईएसएफ बरबो आलादा आलादा खाय बरबो चिनी सीबीएसई नि चेयरमैन मालायखा अनेक कक सोंलायखा सालायखा गोबांमा ककनो सोंखा ककमा ककनो जों उत्तरिखा एवं गोबांमा राज्यरगो जे रोमान स्क्रिप्ट बाय जे परिलाय दंमोन सिलाय दंमोन आबनो ककबो साका फातार देशनि हाकतनि बरक फायै बंनि बिहारगो बक्तितारिफ्रु आ सेरी माने हिंदी बाय सेरिया इंग्लिश बाय सेरियो रोमान स्क्रिप्ट बाय आबो बसायखना रेखा गे आबनि परे बसाका अमबा रिमान ब्ले क्लाइमान ब्ले गा सिंगमनो साका जे सीबीएसई ओ बिसके मैट्रिक बाय जे हायर एजुकेशन माने ngata 12 नि हायर सेकेंडरी जे चली फेमनि आबंगा बरक सव स्टेट गवर्नमेंट बरनो सजेशन खायो बरक बांग्ला बायनो क्वेश्चन पेपर सामने नै गेचुं साका बांग्ला बाय तो अरो ठीक न गखायो किंतु अरो जों नुकजाखा जे बांग्ला जों इंग्लिश मीडियम बो पढिबो काय बांग्ला खाय जों सिनाय के चिन कथि नांगो गाबोन बागैनो आगिरगबो नुखा दुइटा सीबीएसई बो आगिरगम ति नुकजाखा जे इंग्लिश बायवा काय बसियो वान जी माने बांग्ला स्क्रिप्ट बाय बसियो हेगा जों त्रिपुरा बो नुकजाखा अरो जे टीबीएसई त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन बरक आगियो अनेक समय ऑप्शन दिबो नरक रोमान स्क्रिप्ट बाय बसिदि नङाय गेताबो बिदिको जों नायनाय किन्तु बेलायखाय गानाव सबायखा किन्तु जों साका गानाया अ मने इसुनो तुयै अ इसुनो तुयै जों त्रिपुरा मथापानो बिसि ब्रुम ब्रुम न जों बिसि ब्रुम ब्रुम या जत्त अनेक बसर खा जों जिरख फैमानि जतन इनो किन्तु काबो खलायजे गैया गाबोन बागै जों एक आशाबादी दंमानि सेमानि जेबाबे स्टेट गवर्नमेंट बाय कक सालायमानि परे स्टेट गवर्नमेंट जेबाबे कायसा खूब जोंनो सजेशन रेखाबा जायगा होपफुल जोंनो बरसागा ओङै मानो ओंनाय ताकलाय सिमी किन्तु जों पुलाव जों जखन 14 तारिखआव मुख्यमंत्री बाय अ थानाय तालनिनो जों जखन मालायफ्रु आफ्रुनो 14 तारिख हांनायनि दिनो जानुवारिनि 14 तारिख किन्तु आफ्रुनो चिनि बखा बायखा एवं इदानी कालो जेबाबे ककब्रक स्क्रिप्ट नतुयै रोमान स्क्रिप्ट नतुयै जेबाबे जागाय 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 जेखाने थांगो आरो आबो सारा कोनो बिनि इस्यु सिकरिखा जेता कोनो मुख्यमंत्री बो विरोधी खाइपना आसे के ओपनली आसे के आक्रमण खाये कोनो दिन अमाय के सामारक जों खानाया नेगेटिव तो नेगेटिव न किन्तु बिनमखाय नेगेटिव निफाना अतिरिक्त नेगेटिव एका बखानांनाय जात नरक जेसाबा खायदि आंखास खाया नों खायाखै जों किछु खायमिया चिनि आन्दोलन खायनि जों खायनाय आकरन जों साइ खानायखाबो जोंनो सोंगा जों बरम रेखाबनो बरबो जोंनो अनेक घन्टा टाइम रेखा आधा घन्टानि ऊपर जों आलोचना खायखा
खरसा आईएएस ऑफिसर बा कैसे सेंट्रल बोर्ड नि चेयरमैन भाई आसुकन जे कक खुती नाती और जे तीनटा कमिशन मानी कमिटी मानी समाचरण त्रिपुरा कुमुद कुंड चौधरी तारपरे नि और पवित्र सरकार आसुक कै बुंनि आ रेकर्ड बसुक रेखा बरक जे सुपारिश खेमानि प्रपोजल रिमानि जे त्रिपुरानि त्रिपुरा सारक तामनाय बो स्क्रिप्ट नाय बुसुक पार्सेंटेज नाय आबरक এবং বঙ্গারব সইকে নিশ্চয় নেগেটিভ গোबां मानो गोबां चिठी सैया किन्तु मुख्यमंत्री जे सामानि आं रहनाय चिठी माने जोंहा चिठी नायथुबि बरक जोंनो कारिरि मालिया अ कक सावगोन ब सावनाय जोंना मिथ्याबादिनि सावनाय बाबुनि परे टिएसएफराव बरक ठीक अमाहायकेन गोबां मा जरा जोंनो रेखा गे बसाव खालि जेसेखायबो একটা চেষ্টা खायनाय बजरि टंखाखाय स्टेट गभर्नमेंट बायबो सालायनाय सेंट्रल गभर्नमेंट नि जे एसआरडि मिनिस्टार अबसो आं तो तंगुन आं तो सानायन नरक मानखाखाय एसआरडि मिनिस्टार बाय जेता यूनियन एडुकेशन मिनिस्टार तो एडुकेशन हिया ह्यूमन रिसोर्सेस सावो गबाय नरक मालायदि आबन परे जों मालायनाय बुसखांनि तालुका हयतो जों थानानि बागै जों सायथंनाय एडुकेशन मिनिस्टार हायथायखौ गाय बबाय जे आलोचना खूब गाहाम नंखा अबं अमा हायकेनो जों प्रेसार क्रिएट खायमांना तंनाय हायसि जतखन फैनो मानिया साक अबसरताय कगरकनो रोमान स्क्रिप्ट सिनेनि सुजुग मालिया सिने सुजुग बनाय सुजुग मानायनो बसाव दंनो सुजुग रिनाय जों बरबो सानाय जे अन्तत उ जे परीक्षानि दिनाव जेखाने कगरकनि साबजेक्ट फायो आ जराव जरा बांला बायफेनो जदि प्रश्न पत्र अंखाखाय क्वेश्चन पेपर अंखाखाय आपनो काहामखाय बा वायरि वाय पपरिबुय स्टूडेंट रंगनो सावै सिरिना बागै बरक चेष्टा खायनाय जेता मुख्यमंत्री कक्सा ए आंसर काय रोमान स्क्रिप्ट सिमानाय बांला पढ़नाय तो बरक ताय सुंना नाया गा आबो तै कैसा बो एक सुंनो सागाता गाबोनो सुंना सिं दङ आबो सुंनाय नाय गते कैसा अबकाय थांका ताय कैसा अंकाय जे सालनि सालताम सिगांनो नुखना जे विभिन्न सोशल मिडियाबो नुखा पेपारावबो नुखा जे राज्यनि त्रिपुरा बोर्डनि चेयरमैन हाँ अच्छा तो ए आबंका आबहाय गाबोनि बागै जों दिनै और प्रेस मिट खेबांखाय अ कारण न जे जों मालाय फैया एवं मोटामुटी आलोचना खूब गाहाम नंखा सीएम तो जैसे फल चला खबर खाई आं दंसा रोमान स्क्रिप्ट स्कुलिना रेगुलार खाले रखम पर बाय आसा सीएम तो साइड दङ आं हायदा सीएम तो साइड दङ आं दंसा आं सीएम दंसा जैसे फल लक सभा खबर खाई एबन रोमान स्क्रिप्ट स्कुलिना रेगुलार खाले दङ माने साने खाले का बो दङ धरि न सीएम का को हायो सीएम तो साइड दङ आं दंसा जसरि आं इनका सीएम तो बो सानाय न जे बो मा तंनाय बो तंलाक आबो जों कक साना थांगिया कारण चिनि सानताय जों सानै थानाय सिनि आन्दोलन जों खाइन थानाय चिनि जगत जों खाइन थानाय हायसि बो जेसेबां ककतर साथुं बो सारद चिनि आन्दोलन बा चिनि ककब्रक रोमान स्क्रिप्ट नि संगाताय बारे अवश्यक अच्छा एम सर दर बे मुख्यमंत्री बायदि मालाय माने मालायमन परेनो प्रेस मिट कैसे खायका नर साबायका फाय मुख्यमंत्री आमर मतै आग्रही नि सामन अन परे दिनखान मुख्यमंत्री जेबाबे मीडिया रनि कानाव साका अमरति नि ताम सानाय अब तो आं साइजुनि कय अब तो चिन कोनो सामजांनाय कय गया जमा एकदम कुबुय কক বপুলাও সাকা আমি তো অনেক জনসভাতে অনেক কিছু বলেছি কি বলেছেন আবার তো সুংসুংলিয়া বনো গাই ওবনে ব্যাপারনো বসাও রিমাংলা খাইখাইমলা খাইখাই নং নিদি সবঙ্গ স্ক্রিপ্ট খাইদি হাই খাইদি রে খাইদি সেদেবা আবনি পরে নাইনাইনি সাকা খুব সৌহার্দ্যপূর্ণ আলোচনাঙ্কা আদিন কাহামকা ইন্টারেক্টিং লাইখা কিন্তু আবনি পরে যদি ন जोंबाय कागलायमानि परे ताई कैसे कक साखांखाय तब तो जों खायनो किछु करे आबोखाय दुर्भाग्य कपाल हामियानि कक राज्यनि खरगसा चिफ मिनिस्टार जेरा कक साइ दंखांखाय खायनो किछु करे सिनि आरो तो एमएलए बो दङ एमडिसि बो दङ इएम बो दङ जों तो आसुक जत तो आरो आसुक जत तो बुकाया जों तो सामै साना कक गया बतम साका साया जोंना सामै साना कोन कस कक गया ता सिनि कक जों जे खालामनानै आबनो जों नंनो ब्रिफ खेफे आसुकसि